हेल' गाइस माने आंनि बे रैखा बर' ब्लगाव गासिखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय आरो ना। दा जोंहा डिउटिया सुथि जाबाय ओंखाय खानाय सिनलायथारजों गावजों गाव ओइ नै बेबो सिनजागोन आरो दामफ्राबो बिराद बारायलायबायलै बेनिखायनो जों मेचिन बिहरनानै गावजों गाव सिनलायसै आरो ना बै जोंनि रुमाव हनै बे नायदो हनै दे चलो लेट्स गो स्टार्ट बिदिब्ला सिनलायदिनि एक नाम्बार होखाबोन आं एफा मोजां नुखायोमोन दा जिर' होनोसै दं दा जिर'आव होनांसिगोन दा मा उफाय होना होबाय जिर'आव माथो खालामबावनो गाव थिनबाय जेब्ला थाब थाब सिनजाबाय थानो बायोनो आरो खानाय सिनजायाबो रायलायबाय जाहैदों सिरि थानो लुबैदों ओंखायनो जेबो रायलायाबो बियो सिननांगौल' आरो माने होगासिनो आं बेखौ सिननाय दा लागायजोब्बाय जिर' खाथिं नायदों आसोला माबायदि जादों जाया सिनख्ल'जोबना होनो नामा जानायखौ खावसे जाबाय खावसे दंबावो माखासे दंबावो माने माखासेया नुजानो लाजि जाहैदों मबाइलाव बेनिखायनो माखासेखौ नुवाखै बै जोंनि रुम आरो हनै रुमाव थायो ओमफ्राय ओरै बेचलर रुम थायो खावसेजों बेकग्राउन्डजों नायदो हनै माबायदि जोंनि रुमफ्रा मोजां मोनोब्ला मोनसे लाइक आरो साबस्क्राइब खालामहरदो गाइसमोन आरो कमेन्टफ्राव बुंहरदो खानाय सिननायखौ माबायदि नुदों मोजां नुदोंना गाज्रि नुदों फार्स्ट टाइम ब्लग भिडिअ दै गाइसमोन होबाय दा बेखौ फिनिशिं खालामबाय आरो जोबथारसिगोन एसेल'सै दंबावो माखासे बांद्राय गोबाव सिनजाया ओंखायनो थाब थाब सिननांगौ माखासेखौ माबा टाइमा गोबाव लायो नै दा बिराद फिनिशिं जाबाय दारि सारि बेबायदि मोननोसो जासिगोन बेखौ होबाय दारि सारि सिनजोब्बाय बेखौ दारिजों जाबजोंबाल' 250 लागौमोन दा फिनिशिं जाबाय दा नै लास्टसिम मेचिना बेलेग जालायबाय नैबे एसे स्पिडाव होनांगौ सेस एसेयावनो जोब्बाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक आरो साबस्क्राइब कमेन्ट खालामलांदो गाइस